Good evening. Logoper, welcome back to my channel. Ang asa खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ होननानै आंथ' मोजाङैनो दंखायो लोगोफोर. ओमफ्राय नै दा आं माने ओंखाम जाखांनानै ओरैनो जिरायनानै दं लोगोफोर. So सानबाय आं ओरैनो थाबाय थास्लायस्लाय आं ससे गुसुं ब्लगखौनो लाबोनोसै लोगोफोरजों एसे रायलायनोसै होननानै. So नोंथांमोना इन्ट्रेस्टेड बा आंनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर. ओंख्रिखौ आं मा जादों लोगोफोर थास' बिबारजों अमा ओमफ्राय मा होनो उदासि होनोमोन दा ने दा गोखा फिथाइ उदासिजों आलु भाजि ओमफ्राय दालि ओंख्रिया ओमफ्राय माबा बानलु बाथोन बानलु आसारसोमोन नामा बानलु आसार जा जाखाबाय आं दिनैहाय माने एकदम गोबावनि उनाव ओमफ्राय आं थास' बिबार ओंख्रिखौ मालाय संनायखौ बिराद गोथाव मोनो लोगोफोर गाव संबानो आं जानो बायो बिरादनो मालायनि संनायखौ ओमफ्राय जाय बिथाङा संदों थास' बिबारखौ थाखुमाबाय ज'नाय अ माय गड ओमफ्राय नैबे रुमावहाय आंनिनो बियायं देलिशा दैमारि ओमफ्राय आंनि फिसाला निशान्त ब्रह्म बिसोरो माने गेलेगासिनो माने बिमायंनि न'आव आरोखि ना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आंना फिसालाया ओरैबायदि लोगो मोनबाथाय बिमाबो नाङा रावखौबो नाङा लोगोफोर ओरैबायदि माने न'आव हारसिं गेलेबाय थायो नालाय सोरखौबा लोगो मोनबाथाय गेलेनायाव एकदम फुरा टाइम माने बांद्राय गरमबो नङा लोगोफोर माने आरामथार बोथोराबो ओंखायनो थास' बिबारजों अमाजों होख्लायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाबा मा ओंख्रि जाखो बेबा लोगोफोर थास' बिबारजों अमाजों संनाय सिस्टारा बेनोमोन रावबो नङा आंनिनो न'नि बिनानावसो माबाफोर बुंदो बिनानाव आंनि चेनेलाव नोंथाङाबो बेहाबो एक्चुअली बेनाबो चेनेल दंखायो लोगोफोर मिन्थिखायो बयबो पि नार्जारि बेना चेनेला थ' पि नार्जारि आंनि चेनेलखौ माबा मोनसे बुंनानै होदो बिनि चेनेलखौ सापर्ट खालाम लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो बिनि भिडिअफोरखौ नाय जाबाय गोजोन्थों ओमफ्राय बिनि खाथियावनो दङ हनै नामदांखा मुंदांखा जोंनि गुमै अफ्रि दैमारि बिसिनावनो आरो जों माने ओरैनो न'आव थाबाय थानो बानानै माने बेबो ओंख्रिखौ थास' बिबारजों अमाजों होननाय लोगो लोगो जानो लुबैनानै फैनाय जाबाय आरोखि ना स' लोगोफोर जेबो नङा भिडिअआ बास एखिनियानो ना आं दिनै बिसिनाव दंफैयोखौनो बेखौनो सर्ट माने ब्लग लाबोनाय जाबाय लोगोफोर स' मा होनबावनो दा अफ्रि दैमारि चेनेलाव जायफ्रा सापर्ट खालामनाय नोंथांमोनाबो एनिथिं मुनिस वर्ल्डखौ सापर्ट खालामनानै होयो नोंथांमोननि मोनसे लाइक बा मोनसे शेयार खालामनायजों बिथाङाबो मोनसे गोजौ थाखोआव थांनो हायो अन्नानै प्लिज अफ्रि दैमारिया खावलायदों अन्नानै बिथां एनिथिं मुनिस वर्ल्डखौ सापर्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों थेंक इउ गुमायाथ' बार बुंनानै होबाय थायो स' लोगोफोर अन्नानै नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै हो नोंसिनि साबस्क्राइब खालामनायजोंसो नोंसिनि शेयार खालामनायजोंसो नोंसिनि लाइक खालामनायजोंसो आंबो आंनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन लोगोफोर स' नोंथांमोननि सापर्टखौ आंनो जोबोद गोनांथि लोगोफोर स' बारा बुंला बेखिनियानो लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगा थेंक इउ स' माच लोगोफोर फर वाचिं माय भिडिअ बाय बाय गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन